रायजो राजाफोर आङो नैबे मानसिखौहाय बुंनो थांला नोंथांमोनहा बयबो सिनायखायो मिथिखायोआनो जानो हागौ बिनि बागैनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दासान्दि गोबांथार ससियेल मिडियायाव फेसबुक खुलिबानो इउटुब खुलिबानो बिथांमोननिल' नुबाय थायो नांलायनाय माबानाय निजिरानि फिसायनो निजिरानि फिसाजोनो बा निजिरानो नङा होमबा नै आं बुंफ्लांबावबायसो बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि दै गियानि हिन्जावा न'खरखौ लुखांलाङो फेहेरलाङो आरो गियान गैयै हिन्जावा न'खरखौ संहार आरो थेर बेथेर खालामो होननाय बाथ्राया दिनै सोराङाव फैदों बा दिनै बे संसाराव गोबांथार जागासिनो दिनै नङा होमबा गियान गोनां हिन्जावा न'खरखौ फेहेरलाङो आरो फेदेरलाङो बा उन्नति खालामो बा डेभेलप खालामो नाथाय गियान गैयै हिन्जावा मा न'खरखौ संहार खालामो थेर बेथेर गावफ्रुहोयो गावस्रा होयो थिग बेफोरबायदिनो नैबे सासे हिन्जावा दिनै गावनि फिसा आरो फिसायखौ गारनानै गुबुनफोरजों रिल्स बानाय गावखौनो सिख्ला गोरलै बायदि देखायगासिनो नाथाय बिहादि सासे फिसाय सासे फिसा दङ होननानै रावबो मिथियाखै बा रावबो नुवाखैमोन आंबो नुवाखैमोन नाथाय मैया दाखालिनि समावहाय आङो जे मैदेर बे मैदेरनिफ्राय आङो नुदों बा मैदेरनि खोन्थानायाव नुदों मैदेरमोनजोंबो बिराद नांलायबाय थाबाय नङा होमबा नाय नोङो जुदि सासे बिमा जाबायब्ला नोङो जुदि सासे फिसाय गोनां जाबायब्ला नोङो जुदि फिसाजो गोनां दङब्ला नोङो मा थैजासे बेजोंनो संसार जानांगौ आरो नोङो थैजासे बेजोंनो रायजो जानांगौ थैयाब्ला नों गुबुनखौ लानो मोननायनि नोंहा खुनु राइट्सआनो गैया आरो दा मा बिटिसि सरकारा ओरैबायदि आयेन खालामबावबाय जाय हिन्जावा बा जाय हौवाया गुबुन हौवाजों जुलि जाबावबाय नैथि खेब फिसाय थाखानानैबो बा बिसि थाखानानैबो बिथांमोनहा मा 7 बोसोर जेल बा 14 बोसोर जेल जानांगौनिबो समा सफैबाय नैबे माबाखौहाय आयेनखौ बानायनाय जाबाय दा बिथांमोनहा सानदों जे आङो बिथांमोनखौ बेखौ गारनानै आङो फिसाफोरखौ बावगारनानै आङो गोदान सेंग्राजों गोसथोगोन लागोन जुलि जागोन बिदिनो साबसिन नङा होमबा दिनै मा बिथाङा सासे फिसाजो दङ आरो फिसाय दङ बेफोरखौ दिनै मा दोनथ'नानै सोरजोंबा बिदिनो खुदुमलायनाय रिल्स बानायबाय सोरजोंबा बिदिनो गोबालायनाय रिल्स बानायबाय सोरजोंबा बिदिनो बङाइगावफ्राव माबाफ्राव गावनि देहाफोरखौहाय फाननानै फैसा खामायबाय दिनै बिथाङा मा गावनि सोलेरखौ दाम गैयै खालामनानै गोबां थाखा फैसा खामायनानै गावो मा बायदि मबाइल बायबाय सोरजोंबा लोगो हमलायबाय सोरजोंबा उन्दुलायबाय बेफोरबायदि जागासिनो बेफोरनो माने आखल गैयै हिन्जावफोरनि आखल गैयैफोरनि बेनो आखुथाय बेखौनो बुङो माने आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहार खालामो थेर बेथेर गावफ्रुहोयो होननाय सोदोबा नैबे बाथ्रायावहायनो ओंखारबोदों दे रायजो राजाफोर नैबे बाथ्रायावनो ओंखारबोदों आरो गियानि हिन्जावा माबायदि बिथाङा बे गियानि हिन्जावा न'खरखौ बेङो फिसाफोरखौ जोथोन लायो आरो न'खराव मा जादों मा गोमादों बबेया मा जालांखो बेखौबो नायो जुदि बिहा साननाय दंमोनब्ला बुजिनाय दंमोनब्ला बियो गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै गुबुन हौवाफोरजों बेफोरबायदि रिल्स भिडिअ बानायनाय बा उन्दुलाहैनाय बा देहा फानलाहैनाय आरो गावखौ सिख्ला गोरलै बायदि खालामनाय बेबायदि जानाय नङामोन दै बेयो सियर बाथ्रा दा दिनै जोंफोरखौ बुङोब्ला बा जों बिसोरखौ बुङोब्ला जोंखौसो उल्था गाज्रि नुगोन खिन्थु उल्था जोंखौ गाज्रि मोनो ना दुखु मोनो नोंथांनि खोथा बियो खिन्थु जोङो बांद्राय अफार नुयोबा जोङो बुङोबो बा आङो बुङोबो बेनिखायनो दुखु मोननानैबो लाब गैया बेनिखायनो गावखौबो हमथानांगौ आं बबेयाव दङ आं बबे लामासिम सफैखो आं दा बबेजों थांगासिनो दङ बेखौबो स्टाडि खालामनो रोंनांगौ थाबनो नङाबा बेफोरबायदिनो गोदाव सोराव जालांगोन नङा होमबा दा बिथांखौ मा सासे सारोन जेनाखि लावखार गैयै मोसौफोर बायदि बा बिमा बिफा गैयै बायदि जाथि बंस गैयै बायदि गोदाव सोरावसो बियो मा जेरावनो गोसो बेयावनो थांनानै
जाहैदों जेरावनो गोसो बेयावनो थांनानैहाय बायदि बायदि खालामहैदों गावनि गोसोनि साननाय गावनि गोसोनि लुबैनायखौ हास्थायनाय मानिखौनो गासिबो बिथाङा मा मोनजोबनो नागिरदों नङा होमबा दिनै बेफोरबो गोरोन्थि नङा होमबा बेफोरबो गोरोन्थि बेखौनो बुङो आखल गैयै हिनजाव रायजो राजाफोर खुवा खुदों गोबांथार बे जों माबायावहाय जों थानाय बरमा टिहु जायगायावहाय बिराद खुवा खुदों आरोना बिनि थाखायनो भिडिअ'आबो दिनै एसे माबा जानो हागौ सानदुंआबो ओंखाराखिसै ओमफ्राय नोंथांमोनहा मिन्थिखाबाय नङा होमबा आं मा बुंदों आं बांद्राय गोलावथार बुंला आरो नेक्स्टआव भिडिअ लाबावनांगौबा लाबावगोन खिन्थु जोंनि संसार जानायफ्रा बेबायदि जानो नाङा बा जोङो संसार जानायाव बेफोरबायदि खालामनो नाङा नङा होमबा दिनै ससियेल मिडिया जुग बा दिनै गोबांथार दानि परिस्थितियाव बा दानि बोथोराव खालि लानाय गारनाय बेफोरबायदिनो नुयो खिन्थु जोंनि ख्रिस्टान समाजनि माखासे गोथार बिजाबफ्राव बुंदों नोङो थैयागौ माने बेजोंनो रायजो जानांगौ बा नों बेजों थैजासे रायजो जानांगौ जुदि नोंहा फिसाय थाखानानैबो बा गुबुन मा होनो बिसि थाखानानैबो नोङो जुदि गुबुनखौ हाबा खालामबायब्ला बियो मोनसे बिसाराव गोग्लैबाय बे बिसार दिनाव गोग्लैबाय माने बियो माने जिनाहारि दायाव गोग्लैबाय होननानै बुंदों दा बिथांमोनहा जायहा बेबायदि खालामगासिनो दं बिथांमोनहा मा जिनाहारि दायाव गोग्लैगासिनो दङ जायफ्रा बेफोरखौ साननो रोङा जायफ्रा बेफोरखौ बुजिनो रोङा बैसोर बायदि माखासे मानसिफ्रानो बेफोरबायदि खामानिखौ मावनो मोजां मोनो बा मावनोबो बिस्रा बाया बिथांमोना मा गारि मोनबानो जायो आइफन मबाइल मोनबानो जायो बेरायनो मोनबानो जायो थाखा मोनबानो जायो बिथांमोना बास बैफोरखौ साननो हानायनि दा बेनि बे बोथोराव गोबांथार मानसिफ्रा साननो हानायनि जेबो गैला खिन्थु साननो हायोमोन साननाया नाथाय साननो थाखायबो बिथांमोना दसे समबो बिथांमोना सम गैला दिनैनि दिनावहाय गोबां दिनै गावनि गेजेराव जुदि गावखौनो बेबायदि सानखांफिननो रोङाब्ला नायदो बिनि जिउआ बरबाद आरो बिनि जिउआ हलाय नङा होमबा खिन्थु गाव सानदों जे आं मोजां लामायावनो फैबाय दासो गोजोननाय मोनबाय आङो उमुखखौ गारनानै बा आंनि फिसायखौ गारनानै आंनि फिसाजोखौ गारनानै बा आंनि माबाफोरखौ गारनानै आङो दिनैसो दासो सुख जाबाय बे दा सान बे माब्लाबाबो जानो हाया बिनिखायनो जायफ्रा बेबायदि खालामदों रासिनसो गावनि माबाखौ बजबना लानाय जादों नङा होमबा गावनि खैफोदखौसो बोना लानाय जादों रायजो राजाफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामलां गोबाङानो मानसिफ्रा आंनि भिडिअफोरखौ दासिमबो नाया बा मोजां मोनै दङ बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो आंनि भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे नङा मोनसे नोंथांमोननो आङो माबा मोनसे नलेज होलांनो थाखाय आं भिडिअ लाबाय थाखायो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अल दा बेस्ट